आंनि मुङा थरायना निजिरा हाज'वारि ओमफ्राय आंनि निकनेमाव फान्थावस्रि आरो नाफाति हाज'वारियाव मिथियो आरो बांसिनानो ओमफ्राय आंनि निकनेमा बेनो निजिरा हाज'वारि ओमफ्रायो आङो निमायफुर गामिनि उदालगुरि निमायफुरनि आङो ओमफ्राय बिनि उनावहाय आंनि फरायनाया दायो सेकेन्ड इयार एग्जाम होदों ओमफ्राय दायो आङो माने आंनि फार्स्ट टाइम बैसागु एलबाम बियो फार्स्ट टाइम जेडि प्रडाक्सनाव गादों आरो आङो बे फार्स्ट एलबामखौहाय आं लाफेरा आरो दासो फार्स्ट टाइम आंनाबो मोनसे इउटुब चेनेल दं आरो नाफाति हाज'वारि नोंथांमोनाबो बेहाय थांनानै आंखौ अनसायहैबानो जाबाय अनबाय थाबानो जाबाय आरो लाइफ टाइम सापर्ट खालामलांबानो थाबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आङो जाखिनि भिडिअ दायो बैसागु एलबाम बानायदों बेखौहाय रायजो राजाफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामदों अननानै बयबो अनसायनानै नायबानो जाबाय बिदिनो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो जोंनि भिडिअखौहाय आरो जोंनि भिडिअखौहाय एप्रिलनि 4 थारिखआव नुनो मोनगोन आरो बे बैसागु भिडिअखौहाय ओमफ्रायो टाइटेला जाबाय मडार्न जुगनि बर' सिख्ला ओमफ्राय एक्ट्रेसआबो आंनो आरो नै जोबोद गोजोनदों आङो एक्ट्रेसखौलाय आं मा होनो जानो होनबालाय हायोमोन आङो ओमफ्राय माने गायामोन आरो आङो ओमफ्राय दायो फार्स्ट टाइम गानाय आरो आं ओमफ्राय एबार बिदिनो एलबामफ्राव गासिगोन आरो आंखौबो नुनो मोनसिगोन एबार फार्स्ट टाइम नुबाय नालाय एबार नेक्स्टआवबो नुनो मोनसिगोन आरो स' नोंथांमोना बिदिनो अनसायलांबानो थाबाय आरो स' थेंक इउ स' माच माने बडि बिल्डिं मेन फिजिक बेखौ गेलेयो बेजों लोगोसे आं हारिमु जितु बर'नि कालसार आं बेखौ मोजां मोनो बिदिनो थांनाय बोसोरावबो आं मिथिं नार्जारि बिथांजों एलबाम बनायदोंमोन बैसागोनि बेखौबो रायजो राजाया गोबां अनसायनाय होदों देग्लायबो बिथां फान्थावस्रि जों मिथियो बयबो फान्थावस्रि होननानै ओरैनो बिथांनि मुङा निजिरा हाज'वारि आरो बिथाङा इउटुब चेनेल दं नाफाति होननाय रायजो राजाया बे बिथांनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामगोन आरो जों जितु दा भिडिअ बनायबाय थादों बैसागो एलबाम बेखौ जिडि प्रडाक्सनाव होनाय जागोन जिडि प्रडाक्सन चेनेलावहाय रायजो राजानिफ्राय खावलायनाय थाबाय जिडि प्रडाक्सन चेनेलाव थांनानै बे बैसागनि जितु मडार्न जुगनि बर' सिख्ला बे भिडिअखौ नायगोन आरो मोजां अनसायनाय होगोन होननानै नोंथांनि बे जिडि प्रडाक्सनाव फावखुंग्रि महरै हिर'आ सोर थागोन आरो हिर'इन सोर थागोन हिर' हिसाबैथ' आंनो थानाय जागोन आरो हिर'इन हिसाबै बिथां फान्थावस्रि नार्जारि हाज'वारि बिथाङा थागोन नोंथाङा बे एलबामखौ दिहुननो थाखाय खैदिनसो सम लाबावगोन आरो जों माने बैसागोनि सिगां बेखौ रिलिज होनाय जागोन 4 थारिखआव जोङो थि खालामदों 4 थारिखआवहाय एप्रिलनि 4 थारिखआव बेखौ होनाय जागोन जाहाथे जोंनि जेडि प्रडाक्सननिफ्राय दिनै बेखिनि जोंनि दा एलबाम जिखिनि बैसागुनि जाबाय थादों बेखौ बिथांमोननि सानिफ्राय बिथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो रायजोनि गेजेराव जोङो दिनै दैथायहरनो हानाय थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा जोंनि जेडि प्रडाक्सननिफ्राय जिखिनि दिनै जों दिहुनदों एलबाम जिहेथु जोंनि बर' हारियाव जिहेतु गोजाम बोसोरखौ नागारनानै गोदान बोसोरखौ बरायनायनि गेजेरजों बयबो बर' हारि माहारियारिया आरो गुबुन हारिफोराबो जिहेतु जेनेबा गोदान बोसोर सफैनायनि गेजेरजों गोदान मेथाइ गोदान दामनाय गोदान बोसोरनि थाखाय मोसानाय मुसुरनायखौ नागिरनायाव जिहेतु जाहाथे बाहागो जोंबो होनो हायो जाहाथे रायजो राजाफ्राबो मोजाङै मोजां जेनेबा गोदान बोसोरखौ बरायनो हायो जोंनि मेथाइजोंबो जेनेबा मोसानानै जेनेबा गोजोनग्लाय होनो हायो जोंबो रायजो राजाखौ बिनि थाखाय जोङो जेनेबा दिनै बे एलबामखौ जेडि प्रडाक्सननिफ्राय दिहुननाय जादों जाहाथे आङो बेखौनो हास्थायो जे जेडि प्रडाक्सननि जानानै जाहाथे फैगौ बोसोरफ्रावबो बा गुबुन गुबुन बोसोरावबो जाहाथे जोङो बिनिफ्राय साबसिन आरो हामसिन मोजाङै मोजां मेथाइ आरो मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय दिहुननो हागोन बेखौनो आं हास्थायो जाहाथे रायजो राजाफोरा बे जोंनि जेडि प्रडाक्सननि दिनै जिखिनि एलबाम जों दिहुननो थांगासिनो बेखौ नायनानै जाहाथे लाइक खालामो शेयार खालामो बेखौनो आङो रायजो राजानिसिम आसा फारिबाय जोंनि चेनेल जेडि प्रडाक्सन